नांगौ नांगौ आंनो नोंनो Apa Israel engkau gereja hamba izin Prabhu jangan engkau rongjanai जों बाख्नायसै apa jangan engkau रोजाबनायफोरजों बाख्नायसै Prabhu मानोना नोङो जोंनि apa दिनै बासायगिरि इसोर नों गासैनिबो apa नोङो सोरजिगिरि इसोर Prabhu नोंखौ बाख्नायनो सिबिनो थाखाय जोङो समायथाव अ apa इसोर दिनै जोङो आरोबाव apa नोंनि सेराव फैदों नोंखौ खुलुमनो गुसिनो थाखाय apa इसोर बे समाव जोंनि गोसोफोरखौ प्रभु जों नोंनो होदों apa नों नाजाव जोंनि जिबनफोरखौ जों नोंनो होदों apa इसोर नोङो नाजाव आरो जोंनि बेबायदिनो बायग्लिनाय apa दिनै गोसो आरो गुबुन गुबुन बेबायदि साननायफोरजों apa दिनै भुगिनायफोरखौ जोङो नोंनो होदों apa इसोर नों गासैनिबो बिगोमा जानायखाय आरो नों गासैखौबो नोङो समाधान खालामनो हाग्रा इसोर जानायखाय प्रभु जों बे समाव गथायसै जोङो नों गासैखौबो जोङो गथायदों apa इसोर नों जोंनि सायाव अनखांनायखौ लाबोदों apa इसोर बे समावहाय जोङो नोंखौ हामबायनो जों प्रार्थना खालामदों दिनैनि बे आरोबाव नैथि सेसन बाइबेल स्टाडिनि गेजेरजों apa नों जों बयनिबो जिबनावहाय आरोबाव नोंनि गोथार आशीर्बादखौ नों लाबोदों apa आरोबाव थाबोनाय गासैबो फारिलाइ जोंनि गोसो मोदोम जिबन प्रभु नोंनि आथिंखौ देगद होनानै नों जोंखौ पापनिफ्राय बोखारनो हाग्रा नाजारेथनि प्रभु जिसु ख्रीष्टनि बिबार आमेन हामबायसै